से आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ नुसै आंनि जावलिया नोजोरा सनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना सैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा दाबायदियाव नों बोरैबा आंखौ नेवसिब्ला दाबायदियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला आं मा सुरै मिसकल हरै गाबबाय थागोन सना आं खुंग्रि सिलिखा गलायनाय बिमा बुरखाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गाबनानैसो मेगनाव मोदै लानानैसो खिन्थागोन आं जोंनि गथना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा